सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 23 आगस्तनि बिसानाव फारियै मिथिसार नार्जारिनि थांखि, क'क्राझारनि अचिन्त्य बसुमतारीनि दोंब्रै लिमारिक, क'क्राझारनि धनिजा ब्रह्मनि बोरै बावनो निजिरा, क'क्राझारनि थुलुंगा दैमारिनि गैया मा खालामो, बर' बाजार सोलोंसालिमा चिरांनि आलेरा बर'नि नंखाय नङामोन, बाक्सानि रैदोम बर'नि जिंगोर जिंगोर फै, बाक्सानि सबिराम बर'नि बेसेबा मिनि खुसियै, गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि रोमोलांनाय सिमां आरो अनिल कुमार ब्रह्मनि जुनाद खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ अराय दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।